सालबारियाव दंसा उजिर बाहागि सन्मिलन आफादनि 86थि गायसनथाइ सान फालिदों। बाक्सा जिल्लानि सालबारि मुखुमानि बेन्दोंआव थानाय सालबारि गामिनि रुंसारि बिरेन कुमार उजिरनि नखराव दिनै दंसा उजिर बाहागि सन्मिलननि 86थि गायसनथाइ सानखौ सानसेनि हाबाफारिजों फालिनाय जायो। गायसनथाइ सान फालिनाय हाबाफारि बायदियै फुंबिलिनि समाव रुंसारि बिरेन कुमार उजिरनि गोसोखां खाम्फायाव बिबार बावनायनि उनाव दंसा उजिर बाहागि सन्मिलन आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो आफादनि आफादगिरि कालीचरण उजिर बिथाङा। बेनि उनाव मुंख्लं दंसा उजिरनो सिबिनाय आरो मान बावनाय जायो। मख'नाय जायोदि सिगां बोसोरफोराव खुंबोनाय बायदिनो बे बोसोरावबो दंसा उजिर बाहागि सन्मिलन आफादा बाहागि सन्मिलननि जथुम्मा खुंनो थांखि लानाय जादों। दंसा उजिर बाहागि सन्मिलन आफादनि आफादगिरिया फोरमायनाय बायदिब्ला सोलिफु बोसोर 2024 इं मायथाइनि फैगौ 23 आरो 24 मार्च खालि साननैनि हाबाफारिजों लोगो हमलायनाय एबा बाहागि सन्मिलननि कनफारेन्स खुंनो थाखाय थांखि लानायखौ बड'सा खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिहोयो। दंसा उजिर बाहागि सन्मिलन आफादखौ मानो दानाय जादों आरो दंसा उजिरा सोर, फै जों बे समाव रोखायै मिथिना लानि। जों दिनै बावहाय जोंनि गोदोनिफ्रायनो सोलिबोनाय जोंनि बे दुवार ओनसोलनि चिफटेन दंसा उजिर बिथांनि जों जोलैसा आरो बिथांनि जोलैसा महरै जों दिनै जोंनि बे फोलेरखौ जोंनि बंस'खौ फोथांना लाखिनो थाखाय जोंनि बे फोलेरनि आगु गेदेमामोना थांनाय 1938 इं मायथाइयावनो गोदोनि गवालपारा दानि क'क्राझार सिनस्लिबारि गामियाव बे आफादखौ दानाय जादोंमोन। जोंनि बाहागिफोरखौ ज' खालामनानै बुथुमनो थाखाय दा बियो 86थि बोसोर जाफैबाय। दा बेखायनो दिनै जोङो बे सालबारियाव जोंनि रुंसारि बिरेन कुमार उजिरनि नबथियाव बिथांनि फिसाला भेनसिग उजिरनि दैदेननायाव जों गासै बाहागिफोरा क'क्राझार, चिरां, बाक्सा आरो अदालगुरि गासै आसामनि गहपुर गासैबो जों बावहाय ज' थुबुर जादों। ओमफ्राय दिनै जोङो बे हाबाफारियाव दिनैनि बे हाबाफारियाव जोङो फैगौ फुंनिफ्राय जोङो दिनै हाबाफारिया फिरफिला जोंनि दंसा उजिर बाहागि सन्मिलन आफादनि फिरफिला बिरहोनाय लोगोसे जोंनि आगु सुबुं राजा जायखौ जोङो चिफटेन होनना बुंदोंमोन बे दुवार ओनसोलनिनो दा बिथां दंसा उजिरा मुंख्लं जादों आरो बे मुंख्लंखौ ब्रिटिशफोरा हमना लांनानै जैलाव सोना दोननानै बिथांखौ देहायारि साजा होनानै जैलावनो बिथाङा जिउ गोमायो। ओंखायनो जोंनि बाहागिफोरा बिथांखौ जोङो मुंख्लं हिसाबै जोङो सिबिबाय थायो। आरो लोगोसे बिथांनिनो फंबाय सानै दं, बख्रा उजिर आरो खान्दाराम उजिर बिथांमोनाबो दिनै गैला, रुंसारि जालांबाय। जोङो लोगोसे दिनैसिमहालागि जायफोर जोंनि आगु सुबुं बिथांमोना रुंसारि जालांबाय बिथां बख्रा उजिर आरो खान्दाराम उजिरजों लोगोसेयै जोङो रुंसारिफोरनोबो जोङो खुलुमनाय सिबिनायखौ होनानै जों बिबार बावो। बेखिनियानो। सानबेसेनि हाबाफारिजों खुंफुंनो लादों? सानबेसेनि हाबाफारि जागोन बे सानसेनिल' हाबाफारि। जोंनि जिथु कनफारेन्स दंसा उजिर बाहागि सन्मिलननि जिथु जोङो मार्च 25थि कनफारेन्स बे कनफारेन्सखौ जोङो साननैनि हाबाफारि लागोन आरो बे जाबाय 23 आरो 24 खालार मार्च दाननि सनिबार रबिबार बे दिनाव जोङो बेखौ थि खालामनाय जादों। जोङो ओरैनो जोंनि दंसा उजिर बाहागि सन्मिलन माने आफादनि जिथु जोङो मेला खुङो बा जोंनि बे फोरबो खुङो बे फोरबोआव जोङो जोंनि फोलेरनि जायफोरा जोंखौ मोजां लामा आरो जोंखौ जोंनि थाखाय मोजां सिन्था खालामो आरो जोंनि फोलेरखौ फोथांनो थाखाय बिथांमोना थुलुंगा होयो आरो लोगोसे जारिमिनखौ संनो थाखाय बिथांमोनाबो अरायबो गोसो गुदुं खालामनानै जोंखौ लाखिबाय थायो। बिथांमोना हेफाजाब थिग बिदि जोङो
जोंनि गेदेमा जोंनि बर' माहारिनि गेदेमा जों सुबुंफोरखौ जों आलासि महरै लिंनानै लाबोनाय जायो।